मोखांखौबो देखायबाय नालाय फेसबुकआवहाय दा ओमफ्राय नाम्बार नागिरनानै दा आंखौ निमाहाबो बिबाय। भुमिका सिगाङावनो आं नोंखौ निमाहा बिग्रोबाय। हेल' रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोनाथ' भुमिका मुसाहारिनि जाथायफोरखौ मिथिखासिगौ, जायनाखि बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव जादोंमोन। बिनि जाथायखौ नोंथांमोना मिथियै रावबो गैखाले। अब्लाबो आं दा नोंथांमोननो लास्टआवहाय देखायगोन ससे बिथांमोना मा बुंदों। दा बिथांमोना मिलायलायनायनि खोथा बुंदों, दा आङो नोंथांमोननो लास्टआव देखायगोन। बिनि सिगां आङो नोंथांमोननो देखायगोन जाहैबाय थांनाय सुक्रुबार मोनायाव पार्टि जानायखौ आङो ससे भिडिअ खालामना लादों, ब्लग खालामना लादों। बे ब्लगखौ आङो नोंथांमोननो दिन्थिग्रोनो सानदों। नैबेनो जाहैबाय आंनि पार्टि हलनि गेट, अन्थाइनि गेट। नाथाय अन्थाइ नङा दै, बियो डिजाइन खालामनायसो। मा होननानै बुंनांगौ जाखो बेखौहाय, प्लास्टिक लाहा सिस्टेम अन्थाइनि डिजाइन खालामनाय। नोंथांमोना अन्थाइ बायदि नुदों जानो हागौ, नोंथांमोना बेखौहाय अन्थाइ बायदि नुदों जानो हागौ, नाथाय बियो अन्थाइ नङा, बेखौहाय प्लास्टिकनि डिजाइन खालामनाय। आरो बिनि सिङावनो जाहैबाय जोबोर गिदिर गिदिर पार्टि, बार्थडे पार्टि होन, स्कुलनि होन, कलेजनि होन, बेयावनो खाथि खालानि मानसिफ्रा बेयावनो लाफैजोबो। आरो सोरनिबा हाबानि मानि बिदिनो पार्टि जाहोनाय मानाय बिदि गासिबो बेयाव जाजोबो। आरो दा नोंथांमोना नायलांबाय थादो। बे भिडिअआथ' हरनि जागोन रायजो राजा नोंथांमोन। आरो बेयावहाय आङो बारा आइटेमफोरबो देखायनाय जायाखै, मोनथाम मोनब्रै आइटेमफोर फुड सालाद बेफोरबायदि देखायनाय जादों। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। मास्टारा थालिरखौ होदेरबावगोन, माने खाथि खालामो ओमफ्राय बे डेट खालामो बेखौ रेडि खालामनानै लाग्रोनोसै आङो। जावबोबायसोलै माबा मोनसेनो जाना मा आदामोन आंखौ जाहैनो गोसोथोयो बे थालिरखौ दहनै आंखौ फागिखादा मानसिया मेदाम खावलि जावनो लालाय भिडिअआवहाय। दिनै पार्टि वार्डारनि गोजायै गासिनोबो फ्रुट सालाद रेडि खालामगासिनो दङ। नै मेदामसो सानदोंमोन आं एलपि स्कुलनि, माथो नोंलाय जुस मास्टारसो। मैडम सोचा था मैं एलपी स्कूल का, यहाँ पे आकर देखा जूस मास्टर है। एबार थांसिगोन जाहैबाय अन्थाइनि गेटआव हाबनानै पार्टिनि लाइटिंखौ भिडिअ लाहैनो नोंथांमोननो दिन्थिगोन, नायलांबाय थादो। अन्थाइनि गेटआव बेनो जाबाय अन्थाइनि गेट बानायनाय। बनजोबनो हाया आंनि मबाइलानो, नोगोद जुम जायो फैजेनबा पार्टियावबो मानसिफ्रानो। पार्टिनि गासैबो रेडि, ग्रिन सालाद नैबे बेबायदि लाइट लागायजोबनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। नै ओमफ्राय बेवहाय जाहैबाय गल राउन्ड पार्टिनि टेबोल लागायजोब्बाय।
बेयाव क्रिकेट चालु जागासिनो दङ रान सिथावा फ्राय जाहैबाय बियो नै बे मोनखांबाय दायो सीफुडनि स्पेशल चिकेन बियो मसाला बेयो जाबाय ब्रकलि ना मा होनो ब्रकलि पेपार जागोन बियो बिनि मसाला नुदों पेपार मसाला ब्रकलि पेपार ड्राइ खालामनानै हरगोन बेखौ दा रेडि गैथ'वा बेखौ आलदा फ्राय खालामबाय ओमफ्राय मसालाखौ आलदा खालामना दोनखाबाय दा अर्डार फैबायथाय उनावसिल' दैनि सिथाव रेडी हो गया निकलो चलो अच्छा से दैनि सिथाव जाहैबाय बियो बिसिनि लेंगुवेजआव निर्दसा होनना बुङो हेल' लोगोफोर दायो आं बुंनो सानदोंखि गथ'आ आंजों रायलायबाय आं मोखांखौबो देखायबाय नालाय फेसबुकआवहाय दा ओमफ्राय नाम्बार नागिरनानै दा आंखौ निमाहाबो बिबाय ओमफ्राय आब' आंखौ जेबो दा खालामसै आंथ' थांबायबोमोन नालाय थानायावहाय जोंना बिदाया ओरैबादि रागा जोंनानै दंमोन गथ'खौ ओरैबादिनो हाथाय अरखेनानै बुनोल' लुगैजोब्बाय मानसिफोरा ओमफ्राय दा बेखायनो ओमफ्राय गथ'आ दायो आं मोखांखौ देखायनायखाय फेसबुकआवहाय दा ओमफ्राय गावसिनि मानसिफोराबो सिनायजोब्बाय आंजों फल'वार्सफोरा मेरला दं नालाय गावसिनि थिंजायनियानो ओमफ्राय दा आंखौ निमाहा बिबाय थाबाय आरो ओमफ्राय दा आं बेखौ मा फोनसै जेबो खालामला आङो एफआइआर एरिबो होला जेबो खालामला दहायबो थांखांखाबायमोन थानायावहाय ओमफ्राय रायलायबायबो फट' देखायखांबायबो ओमफ्राय दा ओमफ्राय नामखौल' मोनाखैमोन नालाय नामखौ मोनबानो फैदो होनबाय नालायथो ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय दा फट'खौनो होनोसै आङो होमबा बिदायाबो बुजायबाय खोन्थाबाय फोरोंबाय फट'खौनो होदो नोंजों फल'वार्सफोर मेरला दङ बे फट'खौ होबानो दानो सोरबाया खोन्थाहरगोन नामखौबो जायगाखौथ' मिन्थिखाबाय नालायथ' गसाइगावनिमोन होननानै ओमफ्राय दा गासिबो मिन्थिजोब्बाय गथ'आ गाबै गाबैबो निमाहाबो बिबाय थोरबो मावबाय हरनोबो ओंखारबाय आं जेबो खालामला दा बे गथ'आ भिडिअ खालामनानैबो निमाहा बिबाय फनजों गाबै निमाहाबो बिबाय गथ'आ ओमफ्राय बेखायनो आं जेबो होनला जिखुनु नोंनि थाखाय आङो बिराद बुरजा मान सनमान खोमानांबाय आरो गाबैनो आंना गारमायानो थरायजोब्बाय आंना बेबायदिबो नङामोन माबायदि जाजोबखो ओंखामबो जायाखै आं मैया सानसे आरो दाबो जायाखैमोन मिथिबाय मा खालामखो नों गथ' आरो जिन्दगि नेक्स्ट टाइम दस्राखौबो बेबायदि दा खालामखासै आं होनखाबाय आब' भुमिका सिगाङावनो आं नोंखौ निमाहा बिग्रोबाय दा मैया आं बावखुंग्रि हाजोआव हाजो गाखोहैनायावहाय नोंखौ गाज्रि नोजोरजों नायफ्लांबाय दा खेमा होदो आरो ससियेल मिडियायावहाय बेबायदि भाइराल दा खालामसै आंनिनो गोरोन्थि जाबाय दायो नोंथांमोना नुखाबाय बिथांमोना मा बुंदों माने बिथांमोना मिमांसा जालायबाय गावजों गाव माने बेबो गथ'आबो खमा बिलायबाय होननानै बिथाङा फोरमायदों दायो नोंथांमोना खोनाखाबाय आरो बिनि बांसिन डिटेल्स मिथिबावनो लुबैदोंब्ला नोंथांमोना भुमिका मुसाहारिनि चेनेलाव थांनानैहाय नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय अब्लानो बिसिनि मा जादों मा जायाखै गासैबो डिटेलखौ मिथिगोन बेवहाय जोङो खोथा सावरायबाय थानो जेबो गोनांथि गैया मालायनि लाइफ ना जोंलाय माथो बुंबावनो दा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि